हाय लोगोफोर, आंनि जेडि बर' फेमिलि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन बराय हरबाय। जों दा दाबसे जायगायाव बेरायनो थांनो नागिरदों। नोंथां नै फेमिलियाबो ओंखारबाय। फेमिलियाबो थांनो ओंखारदों आरो ना। नै फेमिलियाबो ओंखारबाय आरो जोङो ओरैजाय थांनो ओंखारदों। नोंथांमोना नायलांबाय दा होनबानो मिथिनो मोनगोन जों बबेयाव थांनो नागिरदों। बाबा फैदो आबा। फैदो आबा। बाबा फैनाय? औ थांगासिनो। सेकेन्ड फ्ल'रावसो दं। गोरबोनि डायरियाव लिरबाय आं नोंनि मुं खोमोर हायै बादि। गारिया सफैबाय जोंनिया। फेमिलि आरो फिसालाया गाखोबाय आरो ना। गाखोनोसै। दा थांगासिनो नोंथांमोना लांबाय थाबानो जाबाय। नै दा जोङो हाइरडआव मोनफैबायानो आरो ना। ओमफ्राय फिसालायाबो बिमाजों जिरायासै, आंनिसो आगोलावसो जिरायफैबावबाय। दा जोङो थांगासिनो। नैबे जाहैबाय मेन हाइवे। थांगासिनो आरो ना। नोंथांमोना फैदो आंजों लोगोसे नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। होमबानो जों बबेयाव थांदों मिथिगोन आरो ना। ओरै आगदाथिंबो साहा बागान दङ, ओरै आगसिखैबो साहा बागान दङ। बिराद समायना आरो जायगाया। मोजां जायगाया। गोबाव जाबायमोन आङो थांनो मोननाया। नै दा जोङो टाउनथिं हाबग्रा गेट मोनफैबायानो आरो ना। नैबे नायदो लोगोफोर, नोंथांमोना सिनायखाबाय जानांगौ। जायफोर बिथांमोना फैखांबाय बिसोरो सिनायखाबाय आरो ना। बै टावारा मानि टावार? बे टावारा जाहैबाय टिभि सेन्टार आरो ना। बे जाहैबाय डिब्रुगड़नि टिभि सेन्टारनि टावार। बेयो आं दा डिब्रुगड़आव थांगासिनो। डिब्रुगड़आव हस्पिटालाव थांगासिनो आरो ना। दा टाउन मोनफैबायानो होनदो। नैबेनो आरो ना। नै लोगोफोर सफैबायानो आरो ना टाउनाव। नैबे जाहैबाय सन्जीबनी डायग्नोस्टिक हस्पिटाल। ओमफ्राय नैबे जाहैबाय एमजेएम हस्पिटाल। ओमफ्राय आं जाय हस्पिटालाव हाबगोन नैबेयावबो सफैबायानो। बे जाहैबाय एपेक्सा हस्पिटाल। नै दा जों गारिखौ सोबाय आरो ना। नै थांगासिनो दङ। बै नुहुरनाय गोजौआनो आरो ना। नैबे आगदाखै दा गारिखौ फिदिंसिगोन। नैबेनो आरो ना। नै लोगोफोर, दा जोङो लिफ्टजों थांनो नागिरदों आरो ना। बेखौनो नेगासिनो नै। ओमफ्राय दा लिफ्टआव फैबाथाय थांनोसै। जोंना देखायनांगौआ थार्ड फ्ल'रावसो आरो ना। जों चेकआप खालामखांनानै गोजौआव फैदों आरो ना। गोजौनिफ्राय गाहायनि भिउखौ नाहरदों जोङो। माबायदि नुयो? समायनायानो नुयो। नायदो लोगोफोर नोंसोरबो। लोगोफोर, दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामनानै हरदो। बाय।